खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 आगस्ट रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै बहाबा थांनांनो गोनां जाना फैगोन, गोजान लामा हान्थिनांगोन। बृष राशि। मावनो लानाय खामानिफोरा फैमाल थांनो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। मिथुन राशि। नोंथांनि जाफुंसारखौ नुना बिसिया खुसि जागोन, अनलायनाया बांगोन। कर्कट राशि। सुथुरा नोंथांनि माबाफोर खहा खालामनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। सिंह राशि। नोंथांनि सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ, देहाखौ खस्थ' मोनगोन। कन्या राशि। सोरनिबा फारसे साननानै गोसोआरि थासारिजों खस्थ' मोननो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन। तुला राशि। जिउआरि राहायाव सोरनिबा थुलुंगा मोननो हागौ, गोसोआव गोग्गानाय फैगोन। वृश्चिक राशि। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जालायनो हागौ, सुथुर जाना थागोन। धनु राशि। गोसो सिङाव सोरनिबा थाखाय मोजां मोननाय सोमजिनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। मकर राशि। माबाफोर दाय मावफ्लांना साजा मोननो हागौ, सानै हयै खामानि मावनांगोन। कुम्भ राशि। फालांगियारि बिथिङाव मोजां सान, रां बुथुमना लानो हागोन। आरो मीन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव गोजोन थासारि फैगोन, गोरोबलायनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।